सानजौफुनि गोजोन हामलायनाय अननाय सिबिनायखौ बयबो रायजो राजानिसिम बावहरबाय। नै दिनै जोंनि बे गहपुर हालामनि सिङाव थानाय मिशन काटुनि होननाय जायगायाव गा-7थि बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि कनभेनसन। बे कनभेनसननि दिनै गिबि हाबाफारि गिबि सान। बे गिबि सानाव नोंथांमोननो आं दिन्थिनो लादों। दा बे दिनै गिबि सानाव गाहाय आलासि महरै जोंहा सावरायथुन हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' सारा नुजाथिफैबाय। दा नोंथांमोननोबो आङो फारि फारि दिन्थिलांबाय थानोसै। फारि फारि बयबो फैहांदों। दिनैनि बे हाबाफारिया माने हरखाबै जानाय बायदि जादों। प्रमद बर' सारा गाबोन फैनो गोनांमोन, नाथाय बिथाङा टाइमखौ गाव मेकआप खालामनो हायैखाय दिनैनो एडभान्सै फैग्रोनाय जाबाय बिथाङा। दा नायदिनै नजाराखौ गोबां मानसि जादों। बे समाव नै जा बिटिआरनि CEM मानगोनां प्रमद बर' सार फैनायखाय रायजो राजाफ्रा गोबां जोंनि गेजेराव जि सफैनो हानाय मानगोनां आलासि सार बिथांमोनखौ जोङो बरायनायजों लोगोसे सिनायथि होनो आखायाव लादों। गिबियाव जेरैबो मानसि दं नै जोंनि गेजेराव सफैनो हादों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' सारखौ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सारनो मोनसे मान बिलाइ गथायनो नागिरदों। बेखौ गथायनो थाखाय आफादगिरि आरो लोगो आफादगिरि बिथांमोनखौ गथायनो थाखाय खावलायबाय। सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों। दायो बे समाव जोङो बरायनो आखायाव लादों। जोंनि गेजेराव सफैनो हादों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनि मानगोनां डक्टर नीलोत्पल स्वरगियारि सार आदरणीय জনাব বিচাৰি অনুরোধ জনাইছো নিডল পাটগিৰি গহপুৰ মিচিং কেবাং বৰ সাধাৰণ সম্পাদক তেখেতক समनि आंखालाव गासिबो आलासिखौ सिनायनो होथ'नो हायाखै। जोंहा मानोना हाबाफारिया जाबाय थागोन, आलासि बिथांमोना दंफैयो। बिनिखायनो सारा जिहेतु थांफिननांगौ समा बारा आखायाव गैला, बिनिखायनो दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिनि सायाव आङो मानगोनां गाहाय आलासि महरै जोंनि हांख्रायाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां बिटिआरनि चिफ दिनैनि बे सावरायमेलखौ दैदेननाय बिश्वनाथ जिल्ला एबसुनि आफादगिरि संगल गयारि बिथां, बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय बिटिआरनि EM डक्टर नीलोत्पल स्वरगियारि, बिटिआरनि EM दावबायसा बर', तामुलपुर समस्तिनि बारग' MLA सन्दीप बसुमतारी, बे हाबाफारियावनो फुंखा सुबुं महरै हांख्रायनानै लाबोजानाय सोमावसार बसुमतारी, दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि डक्टर बासिराम ब्रह्म नार्जी, बिथाङा ब्रिस्ट मुलुग सोलोंसालि UKनिफ्राय फरायनानै फैदों। मुस्रि पिटिराज ब्रह्म बिथां। आङो दिनै बेवहाय नुजाफैनानै गिबियावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनो मोननानै गोजोननाय मोन्दों आरो बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों। बे गोलाव सम सोमावसारनायाव नोंथांमोना बयबो बाहागो लाबोदों। मोनसे समाव जेब्ला गिबि सोमावसारजेनदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै आलादा रायजोनि, बिनि सिगाङाव कनकेश्वर नार्जारी बिथांमोनाबो बै समनि उदियासल बिग्राफ्राबो मोनसे सिमा खादोंमोन जे संकसनिफ्राय सदियासिम आलादा रायजो सोरजिनांगौ होननानै। बड'फाया बुंदोंमोन बुरलुंबुथुरनि साहा सेरफाङाव
मोनसे आलादा रायजो जानांगौ खोलाहा नीलाचल जानांगौ आरो कार्बि आंलंनि बर'फ्रा एसटी हिल्स हाजोआरि ट्राइबेल मर्यादाखौ मोननांगौ दा बेखौनो मोनसे डेस्टिनेशन गल हिसाबै लानानै बै समनिफ्राय नैबे समसिम एखम्बा दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबान आरो उइंफोराव बाहागो लानानै एखम्बा BLT हिसाबै एखम्बा NDB हिसाबै गुबुन गुबुन आफादाव थानानै जोंनि जोहोलावफ्रा जुजिबोदों आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो जेबो लेफ्ट एबा राइट आगदा आगसि सानालासिनो हारिनि स्वार्थआव मदद होबोदों बे गोलाव समाव जोंनि गोबां मानसिया जेल जानांबाय गोबां मानसिया बुथार जाबाय गोबां नखरफ्रा बेंगुरा जाबाय गोबां फरायसाफोरनि लाइमोनफोरनि फरायनायफ्रा जिउनि थांखिफ्रा आसखान्दा जाबाय बे गासैबो गोखा गोखै सहायनायनि उनाव दिनैनि समाव 5000सो बर' सुबुङा मुंख्लं जानायनि उनाव जोंनियाव मोनसे आसानि जेखौ असमियाफ्रा आखा रेंग'नि होनना बुङो आसानि मोनसे मिजिं जोंनि गेजेराव फैदों जेब्ला गहपुरसिम जोंनि गामिफोरखौ सोनायनि बाथ्राया रोखा जायो एबा बिनि नटिफिकेशना फैयो अब्ला जोंनि बयनिबो साननायाव रोखा जादों जेब्ला 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथा जाबाय बेजोंनो आसामाव गिबि खेबनि थाखाय जोंनो मोनसे माहारि जाय माहारिखौ जारिमिनाव थागिबि माहारि होननानै बुंदों आरो सा सानजा भारतआव बयनिख्रुइबो सिगांसिन रायजो जाजेननाय जोंखौ जारिमिनाव बुंदों बे जोंनि माहारियानो गिबिसिन आसामाव मोननै काउन्सिल मोननो हादों मोनसेया जाबाय बिटिआर काउन्सिल मोनसेया जाबाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिल मोननै काउन्सिल जोङो मोनसे रायजोआवनो मोननो हादों दा जोंहा आद्रा दङबा कार्बि आंलंनि बर'फ्रा हिल्स ट्राइबेल मोननांगौ आरो बेखौबो जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ आंहा गोसोआव दङ बै समाव जोंहा कुसुम स्वर्गियारि बिथाङा एबसुनि आफादगिरिमोन बिनि उनाव सुनिलाल बसुमतारी बिनि उनाव बिबेका निजोममोननिफ्राय लानानै संगल बसुमतारीसिम बे गोलाव समाव जोंनि सेंग्रा जोहोलावफ्रा नारा नाथा हर सान खामानि मावबोदों बेवहाय पुलिस मिलिटारिजों हमजानायानो जा एखम्बा सोरजोंबा दाङाबाजि जानायानो जा जायखिजाया थासारियावनो बिथांमोना हर सान खामानि मावबोदों आरो आं जेब्लानिफ्राय मिथिबाय जे सनितपुर जिल्लानि हादानाव रोजा रोजा बर' फिसाफ्रा रायजो जायो बै ओनसोलाव स्कुल गैया लामा गैया दालां गैया बै ओनसोलाव रायजो जानायनि थासारिया मोजां नङा अब्लानिफ्राय आंबो बे ओनसोलाव थाफैयाखैब्लाबो अराय सम बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय आंनि गोसोआ अराय सम नांथाबनानै दंबाय थायो जोङो एखम्बा मालाबा तेजपुर टाउनाव फरेस्टनि हाफ्रा मोननांगौ होननानै रेलि खालामदों एखम्बा गहपुराव धरना होदों एखम्बा बिश्वनाथाव होदों मालाबा जोङो घरामारियावबो गिदिर गिदिर रेलि खालामदों आरो दिनै बेफोरखौ खालामनायनि उनाव नैबे बोसोराव थांखांनाय बोसोराव जोङो 1587 नखरा फरेस्ट राइटखौ मोननो हाबाय 1558 माने नखरा माने मा मोननो हाबाय फरेस्ट राइटखौ मोननो हाबाय बै समाव एबसुखौ नायनो हायै साफा सानै सुबुंफ्रा एसे सोंखारिबाय थायोमोन सोरबा सोरबा हा होगोन होननानै हाखौ मावना होगोन होननानै फैसा खांनाबो जायोमोन साफा सानै बिथांमोना एखम्बा एबसुखौ थानो हायै मानो हायै खालामामोन आरो जोंनि सेंग्राफ्राबो गिनानै लोर लोर जायोमोन जे मा जागोन आदा जागोन ना जाला होननानै आंहा किन्तु बिश्वास दङ हिसाबै आं बिसोरखौ बुजायबाय थायोमोन धैर्य हम जागोन होननानै दा दिनै नुनो मोनबाय आंनो गहपुराव फैनानै 1500 नखरनो हा रानफैनो मोनदों बै समावबो बर'नि मन्त्रि दङमोन बिथांमोना फैयोमोन थाङोमोन हा सुनायनि नामाव फैसा लायोमोन बायदिसिना थासारिमोन किन्तु रावबो हा मोनाखैमोन जोङो दिनै 1500निख्रुइ बारा बेवहाय हा मोनबाय आरो हरैहाय सनितपुरावबो गोबां रोजा रोजा 3000निख्रुइ बांसिन नखरा अलरेडि मोननो हाबाय दा दिनै आङो मिथिनानै मोजां मोनबाय मैया DLC मिटिं जालांबाय दा बे DLC मिटिंआव 3600 बे गहपुर ओनसोलनि आरोबाव नखरनि हा मोननांगौआ रोखा जाबाय जानुवारिनि गेजेरावनो मोनसिगोन दा बे जोंनि बेसेबा गिदिर जेंनामोन
बिनि उनाव आरो 15,000सोल' न'खर थालांबावगोन बे 15,000खौबो जोङो नारसिननानै जेरैखि जाया साफ्रोमबो जाहाथे हानि मोनथायखौ मोनो बेखौ जों 1 नाम्बाराव रोखा खालामगोन। दा जिहेतु बे ओनसोला जोंहा 6 शिड्यूल एरियाया कन्टिगिउवास जानांगो मोनसे गामिजों मोनसे गामिया नांजाबना थानांगो। सनितपुर बिश्वनाथाव बेबायदि गोबां जेंना दङ गामिया नांजाबनानै गैयैलाय। दा नंखायनो गिबि जि लिस्ट ओंखारबाय 21 बेवहाय बिश्वनाथ साइडनिफ्राय 19 गामिया दिनै बिटिआरआव हाबबाय आरो सेकेन्ड लिस्ट दा जि ओंखारनांगौ दङ क्लियार जानानै दङ आरोबाव 12 गामिया बेयो आरोबाव बावैसो बिटिआरआव हाबगोन। दा गोदान जिल्ला दानाय जायैलाय दायो बे गासैबो गामिखौ उदालगुरिजों सरजाबनानै खामानि मावनो थाखाय एसे सुबिदा खालामग्रोनानै लानो नागिरदों। दा नंखायनो नटिफिकेशनाव उदालगुरि होननानै ओंखारदों। जा सोरबा साननो हागौ जे जोंहा गामिया उदालगुरियावसो थांबाय बेसेबा गोजानाव जों बोरै थांगोन बोरै सोलिगोन। दिनै बिटिआरआ जोंनि मोनसे काउन्सिलसो आसामनि माखासे डेभेलपमेन्टआ जोंनि एरियायावबो फैखागोन बे एरियायावबो फैगोन बिटिआर एरियायावबो फैगोन लोगोसे बिटिआरनिफ्राय एडिशनेल बिनि सायाव आरोबाव माखासे डेभेलपमेन्टनि खामानिखौ जों मावगोन। दा बे डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो थाखाय जोङो प्लेनिं खालामगासिनो दङ। मागो दमासिनि सिगाङाव बे 12 गामिया नटिफिकेशन जानायनि उनाव बे गासै 60 गामिखौ उदालगुरियाव लिंहरजोबनानै बिनि जोंनि लिडारफोरजों आं फार्स्ट मिटिंखौ खालामनो सानदों। बे मिटिंखौ खालामनानै जों मोनसे रड मेप तैयार खालामगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर'नि जेसेबां आफादफोर दङ बयजोंबो जोङो ज' रायलायनानै मोनसे रड मेप तैयार खालामगोन जे बे ओनसोला जे थांनाय गोबाव सम गोग्लैसोनानै थाबाय बे ओनसोलखौ जों बोरै जौगाहोनो हायो बेनि मोनसे रड मेपखौ जों तैयार खालामगोन। दा मानगोनां रायजोफोर जोङो दिनैनिफ्राय 20 बोसोर सिगाङाव 15 बोसोर सिगाङाव जोंनि गोसोआव जि मोनसे गुद मोननायमोन जेबो जानाय नंला नामा जेबो मोननाय नंला नामा मा जाबावगोन एबसुआ आन्दलनावसो लिंलांबाय थायो ओरै एनडिबिआबो ओंखाम जाफैयो बायदिसिना थासारि नाथाय जोंनि जि सेक्रिफाइस जोंनि रायजो राजाफोरनि जि सहायनाय सोमावसारनायाव बाहागो लानाय नोंथांमोननि थै आरो गोलोमदैनि निजि बेसेन दा बेवहायनो दिनै बे ओनसोला जोंनि ओनसोल महरै सिनायथि मोनसे मोननो थाखाय दिनै रोखा जाबाय। दिनै बड'फायाबो निश्चय सोरगोआव थानानै गोजोननाय मोनगोन जे बिथांनि जि सिमांमोन बियो 100% जायाब्लाबो 80% जानो थांबाय। दा बेनिखायनो बिटिआर ओनसोलाव थांनाय सरकारनि समाव गोबां बायदिसिना थासारिया गाज्रिमोन गावजों गावनो बुथारलायनाय जौ जुवा बायदिसिना लेखा फरायनायनि थासारि गैयामोन। नाथाय 2020 मायथाइयाव गोरोबथा जानायनि उनाव बे थासारिया मोजां जाबाय। एनडिबिनि जेसेबां केस दङ बेखौ उइथड्र खालामजोबहोनो थाखाय जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ। आसाम सरकार भारत सरकारजों रायलायगासिनो दङ। एनडिबिनि जेसेबां केडारफोर माखासे थालांबाय एक्स रेसिया मोनाखै बिथांमोनखौबो थाबैनो मोनहोनो थाखाय जोङो नारा नाथा नाजागासिनो दङ। दा बे गासैबो हाबाफारिया लासै लासैनो मावफुंजागोन। दा मानगोनां रायजोफोर दिनै सोलोंथाइनि बाथ्राखौ लानानै एबसुआ बेवहाय सावरायमेल खुंदों। बे सावरायमेलाव आं बेखौनो बुंनो सानो सोलोंथाइखौ नागारनानै मालाबाबो मोनसे हारिया जौगानो हाया। सोलोंथाइयासो हारिखौ जौगाहोगोन। दा बेनिखायनो नैबे समाव जोङो मोजां थासारि फैबाय। दा न'खराव सोरहाबा रांखान्थिया मोजां सोरनिबा न'खरा रांखान्थिया लोरबां नाथाय लेखा फरायनायाव खुनु कारनाव कमप्रमाइज खालामनाङा। गावगावनि गथ'फोरखौ दिनैनि जुगाव थांनानै थानांगौबा लेखा गोरों खालामथारनांगोन नङाबा नैबे जुगाव थांनानै थानो हानाय नङा। नोंथांमोना बयबो नुजों डिजिटेलनि जुग जाबाय। मबाइलाव गासैबो खामानिखौ मावनो हानाय जाबाय नाथाय जोङो बे खामानिफोरखौ मावनो रोङा। मबाइलाव जोङो फनल' हरनो हायो नाथाय बेजोंनो सारा दुनियानि खामानिखौ मावजोबनो हायो। लेखा गोरों सुबुंफोरा दायो गासैबो मुलुगखौनो गावनि आखाइ मोजोमाव लाबोनो हानाय जाबाय। दा बेनिखायनो जि गामियाव रायजो जादों बे गामियावनो थानसालि मन्दिर जि लुनांगौ गावबा गावनि गासैखौबो थानसालि मन्दिर सोरबा गिर्जा जि दङ जाय जेखौ लुनांगौ मोजाङै लुनानै
गामिफोरखौ साबना हामना खालामनायनि प्लेनिंखौ खालामनांगोन मानोना हानि मोनथायखौबो मोनबाय लाइमोनफोरनि थाखाय लाइमोनफोरखौ जाहाथे मोजाङै गोग्गो जौगाहोनायनि लामायाव लांनो हायो बेखौ नोजोर होनांगोन आइजो बोसोरनि उनाव आसामाव जेला एसिएस आनजादनि रिजाल्ट ओंखारगोन अब्ला जोंनि माहारियानो बयनिख्रुइ बांसिन थागोन उथ्रिसार जानाया आं मिजिंथियो बोसोरनि उनाव इन्जिनियारिंनि जे एन्ट्रेन्स जागोन जेब्ला JEE बेवहाय जोंनि अनजिमायानो बारा जागोन मेडिकेलनि रिजाल्ट ओंखारगोन जोंनि फरायसाफोरनि अनजिमायानो बारा जागोन नाथाय बेनि थाखाय गाहाय लेभेलाव LP ME हाई स्कुल लेभेलाव जोंनि फरायसालिफोरनि थासारिया गाज्रिमोन नाथाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि नाजानायाव जोंनियावबो माखासे बर'नि मडेल स्कुल जागासिनो दङ नैबे जाबाय फिरफिला बिरहोगोननि लाहार फाहार गाबोन फुंनि 7 बाजियावनो बेखौ बिरहोनाय जागोन दा दिनै बिरहोथ'यैखाय बयबो रायजो राजाफ्रा गावबा गाव मेम'रि लाखिनो थाखाय फट'शुट खालामदों बेयाव आरो ओइनै बै नुहुरनाया जाहैबाय जोंनि माखासे बानिफोर बेयाव जोंनि मुंख्लं जालांनाय जोहोलाव आरो जोहोलावजोफोरखौ मान बावनानै बिथांमोननि गोसोखांथियाव माखासे जोंनि गोरों गोरा दैदेनगिरि बिथांमोना माखासे बानि बुंथि बुंनानै गालांदों बै बुंनायफोरखौनो बेवहाय बावनायाव बिथांमोननि मुंख्लं बावनायाव माने बेखौ फोरमायनाय जादों नैबे मोनसेया जाहैबाय जोंनि मुंख्लं जालांनाय जोहोलावजोफोरखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुङै बेवहाय आलारि बाथि लगायगोन आरो बिबारजों बिथांमोनखौ मान बावगोन गाबोन फुंनि 8 बाजियाव जाजोबगोन बे हाबाफारिफ्रा दायो बबेथिंजाय ओंखाम जानो थाखाय एकदम होंगो दोंगो जादों बयबो नैबे जाहैबाय प्रशासननि गासै मानसिफोर बिथांमोना नैबे जाबाय भलिबल कम्पिटिशननि जायगा बयबो नै भलिबल नायनो थाखाय एकदम माने जमा जादों गेलेगिरि बिथांमोनाबो साग्रिद जागासिनो दं दसे उनावनो बे गेलेनायखौ नुनो मोनगोन नाथाय आं गेलेनायखौ नोंथांमोननो दिन्थिनो मोनला मानो होनना बुङोब्ला आङो न'आव थांनो थाखाय ओंखारबोबाय थेवब्लाबो नोंथांमोननो नैबेखौ एसे दिन्थिनो थाखाय आङो दा खेबनाय जाबाय गोजोन्थों